बे समाव जोङो भैरबकुन्दआव फैलायबाय नै जा फेमिलि ट्रिप जोंहा दिनै नैबे एबारनि बार्थडेनि मुङाव भैरबकुन्दआव लिंबोदों जोंहा नै बाजै आदा दोङो आरो हिन्जाव दोङो नै फिसाजो दोङो नैबे जाहैबाय माने अरेन्ज जुइस लोंबाय बे समायाव नै बिथिं हाजो आरोना हाजो बे भैरबकुन्द दिनै स्कुलबो बन्द' ना बेनिखायनो जोंफोर एसे बेरायनो फैबाय जोंहा नै एबारनि बार्थडे दिहे बिनि मुङाव बेरायनो फैदों स्कुलबो बन्द' ना दा माहा थांनाय जायो खिलांबाय थानोसै बाजै हायफेरबायना हायफेराखैमोन फालाय सिगाङाव हायबाय गोबावनि उनाव आरो आथिं हाजोसै आरोना नायलांबाय थादो नोंथांमोननो मोनसे माहा थांदों जों खिन्थिलांबाय थागोन नै बिथिं दै हायगासिनो दे एकदम स्र' दै हायदों आरोना स्राय दै बोहैगासिनो आरो एकदम नै दैया दैयाथ' दायो बिराद गुसु जागोन थान्दा बोथोरनि दै गुसु जागोन दायो